लोगोसे जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजैनि फंबाय बिबोनांमोन आरो लोगोसे जोंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मामुस प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सोदाब चेनेल स गाइस गोबां मोजां खौरां मैयाहाय जों मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन नङा होमबा जाय मानसिखौ ओंखाम दौनानै उदैखौ बुंहोदोंमोन जाय मादै सबिता बर'आ आंनो बे भिडिअखौ हरदोंमोन बे जादोंमोन बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रामपुर गामिनिफ्राय हरदोंमोन बे भिडिअखौ दायो बे भिडिअखौ बानायखांनायनि उनावहाय मानसिफोरा खबर लाबाय आरो कमेन्टआवबो होबाय कि बे जों गामिनि चिरां डिस्ट्रिक्टनि होननानै खोन्थाबाय फुल डिटेल्स आं खोन्थागोन ओरैनोथ' आंनाव फुल डिटेल्स दायो दङ बाट बे मानसिखौ दायो आउट पस्टनिफ्राय लाबोगासिनो दङ दायो सबिता बर' मादैनि न'आव बे मानसिखौ जाय मानसिफ्रा लांगिरि आरो बे मानसिखौ लानानै बिसिनाव हाबलांगोन होनना बुंदों स' बिराद गोजोननाय खौरां जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदिनो मदद खालामलायनांगौ आरो सबिता बर' मादैया जोंनो हरबाय भिडिअ आरो भिडिअखौ जों बानायबाय बिनि गेजेराव बिनि न'खरनि मानसिफ्रा मोनथिबाय आरो बिनि गेजेराव कल खालामनानै बेखौ दा लायनो थांबाय स' गाइस बिराद मोजां खौरां बे आंनि थाखाय बिराद गोजोननाय खौरां नोंथांमोननि थाखाय गोजोननाय खौरां नंगौना नङा आं बेखौ मिथिया आरो बाट मोनसे आरो बिराद मोजां खौरांबाव हायद्राबाद एबा तेलेंगानायाव 7 मानसि जाय मानसिया रेप खालामदोंमोन डक्टर प्रियंका रेड्डीखौ नङा होमबा स' बे डक्टर प्रियंका रेड्डीखौ रेप खालामग्रा मानसिफोरखौ इनकाउन्टार खालामनानै बुथारबाय बाट आंनि थाखायथ' बे फेक इनकाउन्टार जानो हागौ मानो होनब्ला डाइरेक्टलि बिथांमोनखौथ' फासि होनो हाया नङा होमबा स' रुलफ्रा सोलायबाय नङा होमबा स' बिनि थाखायनो दायो बे गभार्नमेन्टफ्रा जेरै सरकारफ्रा बेखौ जुदि आगारोमोनब्ला बे 7 मानसिखौ अब्लाथ' सरकाराथ' गोग्लैगौमोन स' बिनि गेजेराव बेसेबां भाइरेल जादों अल अभार इन्डिया मिथिबायना गासिबो नोंथांमोना बे खबरखौ मिथिगौ नङा होमबा स' आं बेखौ कमिउनिटिसावबो होदोंमोन जोंनि बिएम सोदोब चेनेलनि स' गाइस बेनो बिराद मोजां खौरां बे न्याय जाबाय नङा होमबा बे डक्टर प्रियंका रेड्डीनि फेमिलि आरो डक्टर प्रियंका रेड्डीनि जिउनि थाखाय बे मोनसे न्याय नङा होमबा स' सरकाराथ' बिसोरखौ फासि होनो हाला बाट बिथांमोनखौ खारनाय मानाय बुंफ्लानानै दा बेखौ इनकाउन्टार खालामबाय नङा होमबा स' बेयो फेक इनकाउन्टार बाट सैथोथ' नंखाया बाट अब्लाबो बियो थैबाय बुथारबाय फेक इनकाउन्टार न्याय होबाय नङा होमबा डाइरेक्टथ' फासि होनो हाला नालाय स' गाइस गोबां मोजां आंनि थाखायथ' दायो आं बेखौ बुंनो सानदों कि नोंथांमोना सोरबाफोर बिदि माने रेप खालामनाय मानाय जुजिबाय थानाय माबा मोनसे प्लेनिं खालामबाय थाबाय नोंथांमोनाबो बेबायदिनो हमनानै नोंथांखौ बुथारनाय नङा जोंखौ जेलाव जोबगोन बेफोरबायदि दा सान पाब्लिकआ माबा मोनसे डिमान्ड खालामबाथाय पाब्लिकनि डिमान्डखौ एक्सेप्ट खालामनानै गभार्नमेन्टआ फिथाइखौ होखायो मिथिबाय जेरै दा तेलेंगाना आरो हायद्राबादाव 7 मानसिखौ फासि बुथारदों नङा होमबा डक्टर प्रियंका रेड्डीखौ बिथांमोना रेप खालामनानै सावग्लिबावदोंमोन बिसोर माने गावसोरनि एभिडेन्सखौ खोमोरदों होननानै बा खोमोर होनना सानना लादोंमोन बाट खोमोरनो हायासै नङा होमबा स' गाइस बेनो बिराद गोबां मोजां खौरां आं दासो उन्दुनानै सिखारदोंमोन बेनि गेजेरावनो आं बे निउसखौ नुबाय बिराद गोजोननाय मोन्दों गोसोआबो बिराद गोजोननाय मोन्दों आरो बे मानसिखौ जाय मानसिखौ बुंदोंमोन मैयाहाय जों भिडिअ आपल'ड खालामनाय ओंखाम जालायनाय नङा होमबा बे मानसिखौ मैयानो आं बिनि न'खरफोरनि मानसिफोरा कमेन्ट खालामदों आरो आंखौ कल खालामदोंमोन होनना बुंदों मेसेज होदोंमोन बे जों गामिनि मा गामिनि होनना बुंदों आब'खौ खोन्थाहरबाय होनना बुंदों मा खोन्थाबाय कमेन्ट हरदोंमोन बाट आङो सिमखौ सोलायनानै बेलेगाव दोनदोंमोन बाट आङो आंनि एयारटेल 7652867515 बेखौ आङो अन खालामफिननानै दोनथ'बाय दायो स' आरो जाय सबिता बर' मादै बिथांनियावबो कल खालामदोंमोन आरो बिथाङाबो खोन्थाहरबाय मोजाङै दायो बिथांखौ आङो बुंदों कि भिडिअ रेकर्डिं खालाम आरो बिनि उनावहाय आं भिडिअ रेकर्डिं खालामनानै फुल डिटेल्स उनावहाय आं मोनाबिलि टाइमाव नोंथांमोननो फुल डिटेल्स खोन्थागोन लोगोफोर स' बिनि थाखाय नेबाय थाबानो जाबाय जय बर' हारिनि जय